हेल' लोगोफोर, नोंथांमोना सावगारियाव दिन्थिनाय पिक्चारखौ ससियेल मिडियायाव गोबां सरसा खालामनाय नुगासिनो दङ जानो हागौ। अदेबानि नोंथांमोनाबो बेनि सायाव सरसा खालामदों जानो हागौ। दा बेनि सोमोन्दै नोंथांमोननो दिन्थिनानै होनो नागिरदों। नाथाय गोबां सरसा खालामगिरिफोरानो बेखौ मिथियाखैबो जानो हागौ बियो मा। नाथाय सरसा खालामनायखौ गाराखै, अब्लाबो नुनो मोन्दों शेयार खालामनाय बायदिसिना बुंनाय खोथा नोंथांमोनाबो नुगासिनो दङ जानो हागौ। दा बे एक्सुवेलि मा एबा बबेनिफ्राय फैदों आरो देग्लायसो एबा दासो बेनि बबेनिफ्राय जोनोम मोनखो, बबेनिफ्राय ओंखारबोखो आरो बबे जायगायाव माबादि ओंखारदों बेनि डिटेल्स गासैबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होनो नागिरदों। दा बे जाहैदों एल्फ एबा एल्फ्स, गोबांबा एल्फ्स। दा बियो मोनसे जिबि होननानै बुंदों जायखौ मानसि बादि नुयो, नाथाय बियो मानसि नङा होनदों आरो बिसोरो जोबोद समायना रमायना महरनि जायो होनदों। नाथाय बेफोर बाथ्राफोरखौ खालि जार्माननि माइथ'ल'जि आरो फकलरफोराल' फोथायो होनदों। आरो माइथ'ल'जिया माखौ होननानै बुंदों? बे जा माइथ'ल'जिया जाहैबाय मोनसे गोजाम सल', जाय सल'आ खुगा खुगा बारस्लायबोयो आरो बेखायनो बेखौ फक कालचाराव खोख्लैनाय जायो। आरो बेखौ फार्स्ट टाइमाव जार्माननि सुबुंफोराल' बेखौ फोथायनाय लादोंमोन, ओंखायनो बेखौ जार्मान माइथ'ल'जियाव पार्टआव खोख्लैनाय जादों होनदों। जेरै बर'फोरनावबो गोबां माइथ'ल'जिनि सल'फोर दं, जेरै सान्दो बावदियानि खौरां, बेनिफ्राय आसागि बैसागिनि खौरां, बेबायदि गोबां माखासे माइथ'ल'जि जोंनाव दङ, बर'फोरनावबो गोबां दङ। थिग बेबादिनो जार्माननि बेयो मोनसे माइथ'ल'जि होनदों। आरो बे एल्फफोरा ओरैबायदि सुपार पावारनि गोहो दङ होननानै बिथांमोना फोथायो होनदों। आरोबा बिथांमोननि फोथायनाय बादिब्ला बे एल्फफोरा गोबां फोथायनाय बादिब्ला माने सुपार पावार, जायखौ जोङो बिसोरखौ खनसे नुयोब्ला आरो नायफिनबावनो नागिरबा बिसोरखौ नुवा होनदों, माने जादु बादि जायो होनदों। आरो नुयोब्लाबो सिगाङाव जाबादि महरनि नुदोंमोन बेखौ नेक्स्ट नायफिननायाव नेक्स्ट टाइमाव बेखौ बेबायदि नुफिना होनदों, गुबुन मोनसे महरसो नुनो मोननाय जागोन आरो माब्लाबा नुनो मोनफिनाबो जानो हागौ होननानै बुंदों। फ्राय बिसोरो आरो गुफुर महरनि जायो होनदों आरो गुफुर गाबनि जि बा गासैबो ड्रेस गाननाय जोमनाय गासैखौबो जयै खेबसेनो गुफुर महरनि नुनो मोननाय जायो होनदों। आरो बेफोरखौ जार्मानजों लोगोसे दा फ्राय ओनसोलनि ख्रिस्टियान धोरोमनि मानसिफोरा बांसिनै बेखौ फोथायो होननानै बेयाव उइकिपेडियायाव नोंथांमोना लिरनायखौ नुगोन। आं बेखौ डिसक्रिपसनाव होनाय दों, बेयो आंनि बाथ्रा नङा, आङो उइकिपेडियायाव जेखौ नुदों बेखौसो नोंथांमोननो खिन्थादों। दा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ फ्राय बे धोरोमनि मानसिफोरा बांसिन फोथायबोदोंमोन होनदों। बेनिफ्राय साइन्सनि बादिब्ला बे एल्फफोरा मोगथांजों जेबो सोमोन्दो गैया होनदों, एबा मोगथाङाव बेयो गैया, नंखाय होनना बुंदों साइन्सआव। बेखौ गोबां सुबुङानो खाफाल गोनां होननानै फोथायनायनि बेलायाव, नाथाय बेखौ साइन्सनि बादिब्ला बियो खोमसि फोथायनाय एबा सुपारस्टिशनसो होनना बुंदों। नाथाय बेखौ गोबाङानो दासिमबो फोथायो होनदों आरो बे फोथायनाया ट्रेन्ड एबा मोनसे जोंना दोरोङारि हिसाबै खारबोगासिनो दङ जार्माननिफ्राय फारि फारि। दा गासै वर्ल्डआवनो बेखौ फोथायग्रा सुबुंबो दङ होनदों। दा बेखायनो बेयो मोनसे माइथ'ल'जि, जिहेतु माइथ'ल'जिखौ गोबाङानो फोथायो नाथाय गोबाङानो फोथाया। आरो माइथ'ल'जिया बेनो, माखासेया मोगथां दं, माखासेया मोगथां गैया, नंगौबो नङाबो सन्देहनि गेजेराव फैयो आरो। दा बे गासैबो माइथ'ल'जियानो बेनोखा, माइथ'ल'जिनि केरेक्टारानो बेनो। बेखायनो बेखौ फ्राय सुबुङा नंगौ सानो, माखासेया नङा सानो। नाथाय साइन्सनि बेलायाव बेखौ फोथाया होननानै बुंदों उइकिपेडियानि लिरनाय बादिब्ला। दा बेखायनो जोंनि गेजेरावबो गोबाङानो सरसा खालामनानै फोथायनायनि गेजेरजोंनो बेखौ मा खालामगासिनो, सरसा खालामगासिनो दं, बा शेयार खालामनाय मानाय बायदिसिना स्टेटास बायदिसिनाया जागासिनो दङ। दा जायफोर पिक्चारफोरखौ नुदों बिसोरो सन्देहनि गेजेरजों माखासे आर्टिस्टफोरा बेखौ बानायनाय जादों आरो माखासेखौ फिल्म एबा मुभिनिफ्राय कालेक्सन जादों बिसोरो गासिबो, माखासेया गोबां आर्टिस्टफोरनिफ्राय बियो कालेक्सन जादों आरो। दा बेखायनो बिनि सायाव जोंनाव दा सरसाया सोलिगासिनो दङ। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होदोंमोन। दा नोंथांमोनाबो नायनो हानाय जागोन, गावबागाव सार्च खालामनानैबो नायनो हानाय जागोन। गोबां बेफोरखौ सरसा खालामनायनि सिगां नायना लाग्रोनाया थिग दं होननानै आसा खालामो। गोजोन्थों।